आफादनि जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ बिथा खालामनानै जोंनि गासै जिल्ला आफादफोरा आन्डार 13 फुटबल कम्पिटिशन बे हाबाफारिखौ थांनाय जुलाइ दान आरो नैबे आगस्ट दानाव खुंगासिनो दङ आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनि दख'रानि सिङाव थानाय नैबे बर' बाजार इउनिटनि बे गेवलां फोथाराव जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेमखौ दिनै खुंदों आरो बेयाव निसिमा भार्सेस बिजनि दख'रा मोननैबो हानजाया बेस्ट पारफरमेन्स दिन्थिफुंनायखौ जों नुदों। जोंनि थांखिया जाबाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोननि जिउखौ राइट ट्रेकआव लांनानै बिथांमोननो केरियार दानानै होनाय। सोलोंथाइ लानाया बयनिबो फान्डामेन्टेल राइट्स आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलियानो गोसो होनानै गोग्गो सोलोंथाइ लानांगौ, जिउआव गावखौ जाफुंसार बेक्ति हिसाबै दानांगौ। बेजों लोगोसे जोङो गावनि जिउखौ दाफुंनो थाखाय साक्सेस जानो थाखाय गोबां माखासे लामाफोर दङ। गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै नेशनेल इन्टारनेशनेल स्टेट लेभेलाव मोजां स्कप लानो हानाय, मोजां केरियार दानो हानाय गोबां दिनै स्कपफोर दङ आरो बेखायनो फुटबलनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थाखोमानानै थानाय फंबाय बिनानावमोन जायफोरा टेलेन्ट दङ, जायफोरा स्किल दङ, जायफोरा इनार्जि दङ आरो जोंनि इनार्जिखौ बे समाव राइट ट्रेकआव बाहायोबा जोङो जिउखौ साक्सेस खालामनो हायो। नाथाय रं ट्रेकआव थाङोब्ला जेरैबायदि जौ जुवा ड्राग्स आरो बेयाव माने मबाइल ससियेल मेडिया बा बायदिसिना गेमफोर जिफोर फैदों बेफोरनि गेजेरजों जोंनि फंबायफोरनि बा फरायसाफोरनि फरायसुलिफोरनि जिउआ स्पइल जानो माने हमगासिनो दङ। दा बेखायनो बेखौ जोङो समाजारि बिथिंनिफ्राय नोजोर बोनानै जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोननि जिउखौ दानायनि मोनसे थांखि आरो बिथांमोननि मोनफ्रोमबो स्टेपआव राइट ट्रेकआव लांनायानो जोंनि गुबै उद्देश्य। जाहाथे कुनु बिन्दुआव बिथांमोना थाबथानाङा आरो बिथांमोना जिउ दानायाव जाहाथे आसखान्दा बा लामा आन्दायनाङा आरो बे हाबाफारियासो सुबुं बा धोन दानायनि मानसिखौ मोजां लामायाव लांनानै जाफुंसार होनायनि प्रेक्टिकेल खामानि आरो बे प्रेक्टिकेल खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। दा बेखायनो आङो चिरां जिल्ला एफसिखौ धन्यबाद होदों आरो बिनि उनाव जोंहा सेन्ट्रेल लेभेलाव जागोन अल अभार आसामाव मोनब्रै जनाव जिल्लाफोरा बेयाव कम्पिटिसन खालामगोन। जेरै आनसलिकआ जिल्लायाव इन्टार आनसलिक गेलेबाय, बेयो सेन्ट्रेल लेभेलाव गेलेगोन मोनब्रै जनाव फाइनाल जागोन आरो बिनि गेजेरनिफ्राय बड'फा फुटबल क्लाब बड'फा एफसि जेरैबायदि बड'लेण्ड एफसि सोरबा राजस्थान एफसि गोबां बेबायदि सिनियर टिम बानायदों। जोङो जुनियरनि थाखाय बा आन्डार 13नि थाखाय बड'फा एफसि मोनसे क्लाब बानायनानै आसाम स्टेटआव आसाम फुटबल एस'सिएशननि आन्डाराव जोङो गेलेगोन आरो बेयाव जुदि चेम्पियन जायोब्ला चेम्पियन जाहोनो थाखाय जों जिखिनि ट्रेनिं होनांगौ माने जिखिनि जोङो गाइडेन्स होनांगौ बेखौ खालामगोन आरो नेशनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय केपासिटि जोङो लांनो हायो नामा। खारन बर'फोरा इनबर्न क्वालिटि दंखायो आरो फुटबला बर'फोरनि थाखाय जेरैबायदि जों गासैबो खामानिखौ फिजिकेल जोंनि स्ट्रेंथ बा जोंनि केपासिटिजों जों गोरलैयैनो मावनो हायो। फुटबलाबो जोंनि माने इनबर्न मोनसे बा ट्रेडिसनेलि जों जुदि नायोबा फुटबला जोंनि गुबै गेलेग्रा हिसाबै जोनोमनिफ्रायनो मोनबोनाय आरो बेखायनो जों सानो जे जोङो नेशनेल लेभेलाव जोंनि टिमखौ दैथायहरनो हागोन आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव फुटबल एकाडेमि गायसननानै बोरै बिथांमोनखौ पार्मानेन्ट सोलोंथाइबो लागोन गेलेगोनबो आरो पार्मानेन्टलि बिथांमोननि जिउखौ साफा हलिचरन दुर्गा बर' बा नोङो ब्राजिलियान फुटबलारफोरबायदि जों बोरै एस्टाब्लिश खालामनो हायो बे जोंनि गुबै थांखि। दिनै बिटिआरआव दुरान्ड काप जादों, सन्तोष ट्रफि जादों, बिनि सिगाङाव ISPL 6 सिडुल जादों। बेबो मोनसे जोंनि एनकारेजमेन्टनि मोनसे दिनै परिबेस आरो बेफोर थासारिया जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जथेस्थ' गोसोआव सक्ति होदों आरो बे सक्तिजों उन्दै समनिफ्रायनो जोङो केरियार दायोब्लासो जोङो पार्मानेन्टलि फिउचाराव जाफुंसार होनो हागोन आरो बेखायनो जोंनि प्लेनिङा जाबाय जागायजेननायनिफ्रायनो फाउन्डेसनखौ थिक खालामनांगौ। गोजोन्थों। डिलिमिटेसननि सायाव माबायदि राहा लानाया मोजां? डिलिमिटेसनखौ लानानै अलरेडि आं मैयाबो स्टेटमेन्ट होबाय, दिनैबो आं क'क्राझाराव स्टेटमेन्ट होदों। संबिधाननि आधाराव भारतनि
संबिधाननि आधाराव बिटिसि बिटिआर 6 शिड्युल काउन्सिला दाजादों आरो डिलिमिटेशन प्रक्रियानो संबिधाननि आधाराव मावनाय मोनसे हाबाफारि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया संबिधाननि मोनसे दाजानाय मोनसे इन्स्टिट्यूशन आरो बेखायनो बुंदों जोङो जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिटिसिआ जिहेतु 6 शिड्युल काउन्सिल आरो बिनि सिङाव एडमिनिस्ट्रेटिभ बिटिआर जि इउनिट दङ बिनि सिङावनो एसेम्ब्लिबो जानांगोन बिनि सिङावनो पार्लियामेन्टबो जानांगोन 2007 सनाव जिहेतु जोंनो मोननै पार्लियामेन्ट सिट होदों आरो बेबायदिनो एसेम्ब्लि सिट होदों सेम दिनै 15टा एसेम्ब्लि सिट जों मोनदों नाथाय जोङो दाबि खालामदों दाबि जोंहा दाबो दङ जों खालामदोंमोन कमिसनखौ बुंदोंमोन जे रिजार्भेशनखौ बांहोनांगौ 6टा नङा 10टा बारायनांगौ 10टासिम लांनांगौ जों बुंदोंमोन जे पार्लियामेन्टआ क'क्राझार एसटि सिट जासे जानानै उदालगुरि लकसभा जोङो दाबि खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ मिक्स खालामनानै 6 शिड्युल नन 6 शिड्युल खालामदों आरो आर्टिकल 330 आर्टिकल 332 एसेम्ब्लिनि थाखाय रिजार्भेशन पार्लियामेन्टनि थाखाय सिट क्रिएशन अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बेखौ बिथांमोना भायलेसन खालामदों आरो बिनि थाखाय जोङो आफादफोरजों सावरायगोन बिनि उनाव बिथांमोननि अपिनियना मा जायो बिनि सायाव जों हाबा मावगोन दा बेखायनो जोंनि जि माने जि दावहा जोंनि जि माने जुजिनांगौ बियो कन्स्टिटिउसनेल जि बडि कन्स्टिटिउसनेल जि सेटआप बिटिसि बिटिआर बेखौ प्रटेक्शन बिनि सेफगार्ड बिनि रक्षणाबेक्षणनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो कुनु कारनाव संबिधाननि आधाराव मावनाय बे मोनसे प्रसेसनि गेजेरजों संबिधाना जाहाथे खैफोदाव गोलैया बेखौसो जों लानानै सिरियास गोजोन्थों।